दा बे सैथो जादोंना जायाखै दिनै गावनि जाथिनि गाव आरो बिथांमोन रन्जन दैमारि सार बेखौनो जुदि जेलनिफ्राय बख'वाखै माबा बिनि गोसोआ बेसेबां गाज्रि गोसो नंगौना नङा दे मादैमोन दा नंखायनो जोङो प्रमद बर'खौ बोखारफिननांगौ बेसेबां गोजान गारहरनाय जों गारहरगोन बिना गयारि फेरेंगामोन बायदि गोसो गाज्रि मानसिखौ जोङो बिथांमोनखौहाय बै जे बिथांमोना पावाराव जिरायनानै दङ बेखौ जों बोखारफिननानै हाग्रामा महिला सोरखौ लाबोफिननांगौ जाहाथे जोङो गोसो रुमु रायजो जानो हायो दा बेखिनि बाथ्राखौ आं दिनै बुंबाय नोंथांमोना आंनि बुंनायखौ गाज्रि दामोन गोसोजों बुंनाय बाथ्रा मानो होनोब्ला गोसो सिङाव बिराद दुखु दङ आरो बेफोर सैथो बाथ्रा जों दिनै गोदान लाइमोन सेंग्रा सिख्ला हिसाबै जों नुनायखौ माने नुयि बायदि थानो हायोमोन गोदोनिफ्रायनो इसिबां आन्दलन खालामबोबाय हाजार हाजार मुंख्लं जाबोबाय हाजार हाजार गान्धी जाबोबाय हाजार हाजार बर' बिमाया दिनै गाबनांबाय हाजार हाजार जोंनि बर' रायजो राजाया आथिं आखाइ बुख्रुब जाबाय होमबा बिनि कन्ट्रिबिउसन जों जे इसिबां खस्थ' खालामबोदों दिनै जों बिदि खालामजानो थाखाय खालामदों नामा एनडिएफबि आदामोना हाग्रायाव थाना संग्राम खालामबाय लेवार दाउखा बादुंगा सारअन्थाइ इसिबां गोबाव आन्दलन खालामबाय बिथांमोनखौ साख्रि होनो होनबाय होनासै जेलनिफ्राय बहननायखौ हवासै बिथांमोननो माबा मोनसे सुबिदा होगोन होनबाय होआसै मुंख्लं न'खरनो साख्रि होगोन होनबाय होआसै दिनै मा खालामदों एनडिएफबि आदामोननो अमा फिसिनाय फोरोंगासिनो दङ दाउ फिसिनाय फोरोंगासिनो दङ बोरमा फिसिनाय फोरोंगासिनो दङ होमबा बे एनडिएफबिखौ अपमान खालामनाय जादोंना जायाखै बिथांमोना हाग्रायाव 35 बोसोर संग्राम खालामहैनाया नोंथांनि बे 2 लाख फैसा अमा फिसिनायनि मुङाव 2 लाख फैसा हरनो नागिरनायखौ लानो थाखाय खालामाखै जाथिनि सारखौसो बिथांमोना आन्दलन खालामदों होमबा प्रमद बर' इसिबां जाथिनि सानग्रा मानसिया एनडिएफबि आदामोनखौ अमा फिसिनायनि माने ट्रेनिं होयै होयै लासिं खालामनाय जादों लासिं खालामनाय जादों आरो बिथांखौ माब्लाबाबो बर' रायजो राजाया माब्लाबाबो निमाहा होनाय नङा बेखौ सोरबा नों आं साव होनांलाया इसोरा अख्रां सानिफ्राय नुगासिनो दङ बिथाङा खुद इसोरजोंनो साव होजागोन आरो माब्लाबाबो बिथाङा बे देशनि चिफ जाफिननो हानाय नङा बेखायनो आं खावलायबाय नांगोलाव भट होनांगौ 22 थारिखआव आरो बयखौबो सोरबा इउपिफोरनि दंबाबो नोंथांमोना बुजायनांगोन बुंनांगोन जे जोंनो मानो प्रमद बर'खौ नाङा हाग्रामाखौ मानो नांगौ बेफोरखिनि खोथाखौ बुजायनानै नोंसोर बिथांमोनखौबो नांगोलाव भट होनांगोन बेखिनि बाथ्राखौ बुंनानै आं दिनै